दुलाराय बर' फरायसा आफाद, जोङो मोनसे टिम आरो उदालगुरि जिल्ला एबसु, दिमाकुसि दख'रा एबसुनि जथाय मोनसे हान्जा। नैबे हानसारा गुदि फरायसालि, बेयो बड मिडियाम, हानसारा एलपि स्कुल, एसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम। बे थावनियाव जों दिनै आथिखालनि जि मोनसे फरायसालिनि आरो फोरोंनायनि आरो गासै बिथिंखौ बुजिनानै लानो थाखाय बा नायबिजिरनो थाखाय जोङो बेयाव दावबायफैदों बा भिजिट खालामदों। आरो हानसारा एलपि स्कुलाव फैनानै बेयाव थाखो 5, थाखो 4, थाखो 3, थाखो 2 आरो थाखो 1 आरो बिथरायनि बड मिडियाम, एसामिस आरो बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिफोरजों जों एसे बेयाव सावरायबाय आरो फैनानै मिथिफैबाय जे बेयाव असमिया बिजोङा अलरेडि प्रभिन्सियेलाइज्ड, नाथाय नाम्बार अफ स्टुडेन्टआ गोबां खम आरो बर' मिडियामा मिडियाम इन्ट्रडिउस जादोंमोन। फरायसा फरायसुलिनि अनजिमाया गोबां, खिन्थु बिनि फोरोंगिरिफ्रा दाबो सरकारि बेथन मोनाखै बा सरकारि जायाखै। बे मोनसे थासारिखौ जों नुबाय। फरायसा फरायसुलिनि जिखिनि पारफरमेन्स, बिथांमोना फरायनो हानाय, लिरनो हानाय आरो सानखान्थिनि जि मोनसे दाजाब दानख' बा सानजाबनाय केलकुलेसन, बेखौ जों एसे टेस्ट खालामबाय। आरो बेयाव जोङो एभारेज, खोब बांद्राय एडभान्सबो नङा आरो गाहायद्रायबो नङा, माखासे स्टुडेन्टसा एसे एडभान्सआव दङ। बिथांमोना मोजाङैनो नांगौबायदि गावबा गावनि फराखौ सोलोंनानै लानो हादों आरो माखासेया एसे स्ल' लार्नार हिसाबै जों नुनो मोनदों। दा बेखायनो जों बिथांमोनजों एसे सावरायबाय, एसे टेस्ट खालामबाय, फरायहोबाय इंराजि, सानखान्थि आरो लोगोसे जोंहा माने एनभाइरनमेन्टेल साइन्स, जि आबहावा बिगियान आरो बिथराय जों बेयाव फरायहोबाय। आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गुन गोनां सोलोंथाइनि जि मावथांखि आरो 2007 मायथाइनिफ्राय जोङो बे मिसनखौ लन्च खालायदोंमोन, 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर फोसावदोंमोन आरो बिनि गेजेरजों मेट्रिक क्लास 8, 9, 10 बिनि रिजाल्टखौ साबना हामना खालामनानै बै लेभेलाव लांनायनि जि थांखि आरो बावैसो नैबे बोसोरावनो जोङो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ, माइ मादार टां माइ इडुकेसन आरो बिमा रावनि सोलोंथाइजों गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो। जेखि जेरावखि गुदि फरायसालि थाया मानो, जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफानि गथ' गथायफ्रा मोजां सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ आरो फोरोंगिरिफ्राबो बिथांमोननो मोजां सोलोंथाइ होनायाव जोथोन लानांगौ, गारजेन एसएमडिसिया जोथोन लानांगौ। बेखौनो जोङो एसएमडिसिनि आफादगिरिजोंबो सावरायबाय, फोरोंगिरि बिथांमोनजों जों सावरायबाय। आरो बे फरायसालिया बर्थमान मोजां अबस्थायावनो सोलिगासिनो दङ, नाथाय माखासे बिथिंखौ जोथोन लाबावनांगौ दङ होननानै आं सानो। फरायसा फरायसुलिखौ एसे माइनुटलि वान टु वान बिथांमोना फोरोंनानै बोरै माने मोजां इमप्रुभ खालामनो हायो। आरो दिनैनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे अक्ट'बर दाननि माने दाननिफ्रायनो जोङो मोननै थांखि लादों। आरो बे दावबायनाया मोनसे एक्सपेरिमेन्टेल मोनसे भिजिट, जे मोनसेया जाबाय मोनफ्रोमबो गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा आरो जिल्लानि बा मिरुनि मावथि बिबानगिरिफ्रा क्लास वाइस मोनसे, मोननै, मोनथाम जिखिनि क्लास दङ, बेयाव थाखो खथायाव हाबनानै बिथांमोनजों सावरायगोन, एसे माने सारभे खालामगोन, टेस्ट लागोन आरो बिनि गेजेरजों इमप्रुभमेन्टनि जि कुवालिटि, बेखौ बेसेबां गोनां जायो, बेखौ जोङो मोनसे एसेसमेन्ट खालायगोन। गुबुन मोनसेया जाबाय मोनफ्रोमबो गामियाव, बर' गामियाव समाजारि आरो सोलोंथायारि मोननै बिथिंखौ बिथा खालामनानै जोङो माने भिलेज एवारनेस मेल लानायनि थाखाय जोङो गोख्रैनो जोङो हाबा मावगोन। जिहेथु गुन गोनां सोलोंथाइनिनो बे मोनसे माने आयदा आरो बेखायनो समाजारि सांग्रांथि आरो सोलोंथाइनि सायाव गामियारि लेभेलाव सावरायनाय आरो सांग्रांथि लाबोनाय, बे जोंनि one of the major agenda. आरो जेसेबां फरायसालि दङ, भेन्सार स्कुल, सरकारि स्कुल, एलपि, एमइ, बिसोरखौ नायगिदिंजोबनानै जोंनि दख'रानि, जिल्लानि, मिरुनि बिबानगिरिफ्रा मोनसे मोननै क्लास खालामनायनि गेजेरजों गोबां स्कुलाव जिहेथु जोङो भलुन्टारि टिचार होनानै दोनदों, जेराव सिंगोल टिचार, जिर' टिचार, आरो बेखौबो जोङो मजबुत खालामसिननो हायो नामा। सरकारनिसिम जि दाबि, बेथ' थाखाबाय, सरकारा गोख्रैनो सिंगोल टिचार, जिर' टिचार, टेट एपइन्टमेन्ट होनांगौ बिटिआरआव, आसामाव, बे दाबिया जोंहा दङ आरो बेखौ गोख्रै खालामनो थाखाय जों खावलायबावबाय दिनै। नाथाय जोंनिफ्राय। थारैनो बे हानसारा गुदि फरायसालि आरो बेबायदिनो गोबां गुदि फरायसालि दङ। फरायसा फरायसुलिनि बिबाङा गोबां नाम्बार्सआ, खिन्थु बेयाव रिकुवार्ड नाम्बार अफ माने टिचार्स, माने जि पिउपिल टिचार, माने जि रेसिय' पिटिआर, बेयो गोबां जायगायाव इमबेलेन्स जानानै दङ। माखासेयाव नांनायनि गोबां टिचार दङ, माखासेयाव नांगौ बायदि टिचार गैया। स्टुडेन्टनि नाम्बारा बारा, टिचारा खम, आरो गोबाङाव टिचारनि नाम्बारा बारा, स्टुडेन्टनि नाम्बारा खम। दा बेखौ रेसनेलाइजेसन खालामनो थाखाय जों सरकारखौ दाबि होदों। नाथाय रेसनेलाइजेसन खालामजोबब्लाबो बियो कमप्लिट जानाय नङा, खारन गोबां जायगायाव टिचार जाया। रेसनेलाइजेसन खालामबाबो बे मिट जाया। बेखायनो टेट टिचार बिटिआरआव 5-6 हाजार जि टेट कुवालिफाइड दङ, बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनांगौ। मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङाबो गोख्रैनो बेनि सायाव हाबा मावगोन होननानै खोथा होदों आरो बिथाङा खोथा होनाय बायदि जाहाथे गोख्रैनो थिसननायनि खामानिखौ मावो आरो आनएमप्लयमेन्ट सेक्टराबो जाहाथे जोबो, फारसेथिं जोंनो मोजां गुड कुवालिटि टिचार जाहाथे जों मोननानै कुवालिटि इडुकेसन एनहेन्समेन्ट खालामनायाव बा गुन गोनां सोलोंथाइखौ जौगाहोनायाव जाहाथे बे मदद जायो, बेखौनो जोङो दिनै खावलायदों आरो दाबि दैखांदों। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथाय हरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।